हेलौ लोगोफोर जोङो माबायाव दिमाकुसि माबायाव थांनो ओंखारदों लोगोफोर बर' साहित्य सभायाव बेनिफ्राय जों दा थांग्रोगोन सानै फेमास आर्टिस्ट इला ब्रह्म आरो सुजुमा दैमारिखौ लोगो हमनो बिथांमोनहा आंखौ लेंहरदों बेनिफ्राय जों बिसिनाव माने इला ब्रह्मआ बिगुमैनि न'आव दं टंलायाव बेहाय लोगो हमनानै जों ज' जानानै जों माबायाव मिटिङाव थांसिगोन बर' साहित्य सभायाव जों स्टार्ट होनसै लोगोफोर माबायाव थांनो बर' साहित्य सभायाव सानैया दाबो सफैयाखै लोगोफोर जों दा टंलायाव आब'नि न'आव सफैबाय आइ मिन इला ब्रह्मनि बिब'नि न'आव इलाया गिबियावनो दङ नै नायहर लोगोफोर जों बेयाव सफैबाय सफैबाय लोगोफोर लोगोफोर मोनफैबाय जों आलासिनि न'आव मोजां नुखायो समायना नुखायो सिदा फैबाय था आरो ना लोगोफोर आब' गुमैनि न'आव सफैबाय नै जों नैबे आब' नमस्ते न'दो आब' इला ब्रह्मनि बिब' असे बियो आनै फिसाजो ओमफ्राय गुमै सुजुमा आब' फैगासिनो दंनो सुजुमा आब'जों रायज्लायहरदों नै जों गासिबो जिरायनानै दं लोगोफोर आब' सुजुमायाबो जों सफैनाय दसे उनावनो सफैबाय नै जों दा गासैबो जयै साहा लोंनानै ओंखाम जानानै जों ओंखारलांनोसै जि गोजां मोनफैबा लामाखौ सिनायदों आं दायरेक्ट सिनायदों आंनि बिजनेस जेनेबा जोङो फरेस्टनिफ्राय बिथिं फैयोसै सोङै फैबाय आरो आं फरेस्टआव थांनो खेबथाम खेबब्रै फैबाय नालाय प्रग्राम खालामनो फैबाय थाखायो लोगोफोर जों सफैबाय इला ब्रह्म सिंगार इला ब्रह्मनि गुमै माने आमाइनि फिसाजो जायो नालाय बिसोरो बिसिनाव जों इला ब्रह्म आं आब' सुजुमायाबो सफैबाय जों दा बेवहाय ज' जानानै जों मिटिङाव थांसिगोन बेनिफ्राय आं आब' सुजुमाखौ एसे दिन्थिनि लोगोफोर जों साहा लोंनो नागिरदों नै नै लोगोफोर फेमास सिंगार सुजुमा दैमारि आब' बिथांमोनहा बर' ड्रेसाव गैथ'वा नै फेमास सिंगार इला ब्रह्म बिथाङाबो बर' ड्रेसाव गैथ'वा सिभिल ड्रेसाव दंथ'जोबो दा जोङो दसे उनाव थांसिगोन नैबे आब' मालाय बेहा बर' ड्रेसावनो दंखायो आब'आ दे जों साहा लोंनानै आरो ओंखामबो संबावदोंसोनो नाय ओंखाम संबावदोंनो मिन्थिगौ ना जोंथ' ओंखाम संनाय खुनु टारगेटआनो नोंसोरल' ओंखारनो हायो आरो नोंसोर जाबाय थांबा दै खिन्थु आंना एसे थांग्रोनाय माने आं नोंसोरनि उनावसो जागोन ज' थांनो हाबाना मैया थांना फैदों नालाय आं मैया थांदों बिराद मानसि मिस्ट्रिफोर दङ ना बिसोरो खामानि मावबाय थादों जों दा मिटिङाव थांनो थाखाय हाखु दाखु ओंखाम जाबाय लोगोफोर मानोना समनि आंखाल आब' सुजुमाजों इलाजों मेथाइ खननाय प्रग्राम दं लोगोफोर जों जाखांबाय लोंखांबाय ओंखारलांसै जों मिटिङाव दा गासिबो गुमै आब' इला आब' सुजुमा गासिबो ओंखारलांजोबसै जयैनो नायबाय था नै आब'नि फिसाजो बियो आब' सुजुमा दिनै फार्स्ट लोगो मोननानै आं बिराद मोजां मोनबाय
एके साइज माने मिठानायाबो समान समानखाना एकदम साइज नै जों दा थांनो ओंखारबाय लोगोफोर जोङो ओंखारबाय जाखांबाय लोंखांबाय जों गासिबो ओंखारजोब्बायनो गारि गाखोनो थांजोब्बाय लोगोफोर बेनिफ्राय आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला नोंथांमोनहा अननानै शेयार साबस्क्राइब आरो लाइक खालामनानै होदो थेंक इउ